खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 10 सेप्तेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि-फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ वर्ल्ड सुइसाइड प्रिवेन्शन डे महरै फालिनाय जायो बुहुमनां गावखौ फोथैनाय होबथानाय साना सेप्तेम्बरनि बयनिख्रुइ गोनांथारसिन सानफोरनि गेजेराव मोनसे बोसोरफ्रोमबो 10 सेप्तेम्बर खालि वर्ल्ड सुइसाइड प्रिवेन्शन डेखौ मुलुगनाङैनो गावखौ फोथैनायनि हारखौ होबथानायनि बादै सांग्रांथि लाबोनो थाखाय फालिनाय जायो बे हाबाफारिया बुहुमनां सावस्रि आफादजोंबो हेफाजाब होजानाय बे साननि गेजेरजों मुलुगनाङैनो बायदि रोखोमनि हाबाफारिजों गावखौ फोथैनायखौ होबथानो थाखाय राहा होनो हायो बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल स्वेप आइडियास डे नेशनेल टीवी डिनार डे आरो टरन्ट' इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवल सान महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन